आरे खावब्ला मा खालामगासिनो नोंलाय? Sita, दिनै आं खावब्ला नङा दिनै आं खावब्ला साइन्टिस्टसो खावब्ला साइन्टिस्ट दिवालि फैगासिनो ना बेखायनो आं पाटाका बानायगासिनो पाटाका आरो पाटाकायाबो जानला मोनला नङा बमसो बम आच्छा होमबा मा लिरगासिनो नोंलाय बेयावलाय? बियो बम बानायनायनि फर्मुलासो जाम्बालाय जाहाथे रावबो बुजियिनि मोनथियिनि डक्टरनि होननायसिमजों लिरदों आं रावबो मोनथिनो मोना बुजिनो मोनाबालाय नों बेखौ लिरनोबो नाङा नोंनि मेलेमावनो दोननो हायोना आया नों थिगखौनो बुंदों गोदो स्कुल कलेजाव एसाइनमेन्ट प्रेक्टिकेल लिरै आंहा माबा लिरग्रा हुदासो जालायलांबाय आच्छा दा बमाथ' रेडि जाबायानो बेखौ ट्रेलार नायनोसै थ'दो आरो बे साला सोमलाया आंखौ लाजि फोनांदोंथ' र' बेथा एबार गला नोंखौ बमजों उरायहोनानैसो नागारगोन आंबो खावब्ला साइन्टिस्टसो ओमफ्राय नों मालानिफ्राय बम बानायनो रोंखो? आं रोङाखैब्रा जाम्बा आं इउटुबाव बम बानायनायखौ नायनानै सोलोंदों ओमफ्राय माखासे पार्टखौ आंनिफ्राय एक्सट्रा सोदेरबाय आयौ बांग्रिं मावदों हरिबल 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 आयौ माबा गोसोमा गुफुरा बांग्रिं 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 आया बेथ' बांग्रिं नङालै बांग्रिंआथ' बिदि मावा सोरबासो बम गावखोना माखोब्रा उखुम मुदायावलाय नायनो आं र' ओइ सालाफोर मा खालामदों नोंसोरलाय जोंनि उखुमाव मा गाहरदा नोंसोरलाय न' मावग्लुंजोबलायलायनाय ओइ सोमला बिगुर दिवालनि पाटाका बानायदों आं पाटाका आं दिनै खावब्ला साइन्टिस्टसो पाटाकायाबो जानला मोनला नङा बमसो बम आरो बेथ' ट्रेलारसो बावमोन ए मा सानथाखो नों गावखौनो गाव आरो नोंना मा ट्रेलारा आंनि न'आवसो ट्रेलारखौ नों गाव गावनि न'आवनो नायनो हाया नामा आरो नोंना बमा मा दिवालि बम मानसिफोरनि न' उरायहोग्रा बम नासा इसुआनो गाव गावनि बानायनायखौ ट्रेलार नायोबा जोंबोथ' नायनांखागोन ना खामानि होदोंना होआखै आरो जोंनि न' खाथियावहा नोंसिनि न' दं नालाय बेखायनो नोंसिनि न'आव बमखौ टेस्ट नायबाय आरो बेसे गिदिर बेरो ओइ साल्ला होमबालाय नोंनि खाथियाव आंबो दङ होमबालाय आंनावबो बमखौ गाहरदो ओइ बेथा नों थिगखौनो बुंबाय बिराद मोजां आइडिया होबायलै नोङो होमबालाय र' नोंनावबो बमखौ गाहरनांसिगोन ट्रेलाराथ' ट्रेलार जागोन आरो लोगोसे दुश्मनाबो जोबगोन सोबानानै थावख्रि गिदिंहोदोलै बाल मा सोमला गिबाय नामा दाथ' नै जों गिदिर बमखौ ट्रेलारखौनो नायबावाखै जुदि बे बमा मोजाङै बेरोबा बेखौनो बानायनानै बाजाराव फानगोन जों ओमफ्राय जिम नोंहा मा ओमफ्राय नोंथ' आंनि साइडआवसोमोन ना खावब्लाजों मारै थांखो आं नोंनि साइडआव माला जाया नोंथ' आंखौ जेबो होनाखै आरो आंथ' खावब्लानि जेबो बिरुद्दिखौनो मावाखै नोंसो आंखौ जबरदस्ति मिडियाखौ लाबोहोदों खबरदार नोंसोर आंनि न'आव बम गाहरनांगौबा नोंसोर नोंसिनि न'आवनो ट्रेलारखौ नायनो हायोना मा मालायनि न'आव नायनाय बेलाय आरो बेबो आंनावसो गाहरनो नागिरबावदों जों नोंनाव गाहराब्रा नोंनि बेलकनियावसो गाहरगोन जों नों बेलकनियाव जिरायना सिख्लाफोरखौ नाहरबाय थायोना आया साला गाहरमारदों बिसोर र' बेथाफोर नोंसोरखौ नोंसिनि न'खौ उरायहोजोबगोन आं र' आंबो बाजाराव बम लायनानै साफा उरायहोजोबगोन आं र' ओइ फंबाय नोंनाव जेसेबां गिदिर गिदिर बम दं आंनो हरजोब गासिबो दिनैबा हले नागारा आं बिसोरखौ दं मा जातनि बम नायनो नोंलाय आदा गासिबो दंजोबो आंनाव थालिर बम आसि बम रकेट बम केरेन्डाइ बम प्रे स्नेक बम कलगास एटम बम गासिबो दंजोबो आंनाव बिदि फिसा फिसौखौ नाङा आंनो हायोबा मानसि थानसि न' बां उरायहोग्रा बमखौ हर आंनो आच्छा आं बुजिबाय आदा नों नैबे बमखौ लांदो मा मानसिल' बिल्डिं थिल्डिं उरायहोजोबनो हायो दे होमबालाय बेखौनो हरथारदो एबारलाय अबाव गनो नोंसोरलाय खावब्ला आरो जिम नै थांगौ नोमफाया बम लानानै आया माथो बमानो मोजाङै बेरासै र' नैबे मोनसेखौ नायबावनायनो आं आया हे माथो बमानो गोमोल' माथो न'आनो मावासै बिल्डिं थिल्डिं उरायहोजोबगोन होननाया माथो मावहांबो गैया साला दखानदार र' आंखौ थगायना बमखौ फानहरदोंना र' नोंखौबो नै दिवालियानो फैयाखै सोर सैमा बे साला दानिफ्रायनो एफाग्राब बिदि बम गावबाय थानो साला उन्दुनोबो होआ सुखबो गैया बुकबो गैया सोर बेलाय नै माथो जोंनि उखुम मुदायावनो बायदिसो मोनबाय आं र' नायनो आं ओइ सोर एफाग्राब दादागिरिलै बेयावलाय आरो सोमला नों बाव मा टाइम गैया बम गावनाय बेलाय आदै आंहा नोंनि जेबो दुश्मनि गैया नोंनि नोंसालाजोंसो नाय नोंनि नोंसालाय आंनि बेलकनिखौ मा खालामदों बेखायनो आं दा बदला लाफिनदों ए साला नोंनोमोन ना दाखालि आंनि फिसालाखौ गामियाव बिसार होनाया मा खिमजानो गामियाव बिसार होआ नोंलाय आंनोबोथ' खोन्थाफैनो हायोमोन ना मान सनमान गासिबो सेस जाजोब्बाय आंहा दा नोंनि थाखायनो लामायाव नुबाथाय मानसिफ्रा आंखौसो बुङो हनै बांगाल हिन्जाव बिहामजो लाबोग्राया होननानै ओइ खावब्ला ओइ बमा लाबोलाय सालाखौ उरायहोनो आं न'निफ्रायनो आंनि गन्थंखौ हास'दोंना बियो र' बिफाबो बेनो फिसालाबो बेनो एखे गासिबो जाथि बंस'आनो आरो जोलै हमै बुंबावदों नै बाबा नैबे बमा दासो बानायनाय गरम बेखौ टेस्ट नायबावनांगौ होमबालाय माखौथो नायबाय थाखो गाहरदो र' साला दखानदार नोंनि थाखायनो आं दिनै बमजों उरायहोजाबाय नोंबो गवा र' बेटा